Good evening. दा हरनि 12 रिंगा जासिगोन। साबेसे दं? काउन्ट प्लिज। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 Your school's name? UN Academy. Your? Uttar Vidna Higher Secondary. Repeat. Uttar Vidna Higher Secondary. Your school name? Sanjarang Redubusungsari. Repeat. Sanjarang Redubusungsari. मा साउन्ड गैथारा? बुंफिन। Sanjarang Redubusungsari. Your? Sanjarang Redubusungsari Nagota. Thank you. Your? Sanjarang Redubusungsari Nagota. Your? UN Academy Nagota. UN Academy? Nagota. Huh? Nagota. UN Academy Nagota. Thank you. Sanjarang Redubusungsari Nagota. Sound please. Sanjarang Redubusungsari Nagota. Yes, down. Gopsa Suba High School. Repeat. Gopsa Suba High School. Repeat. Gopsa Suba High School. Kopsa Subha High School. Thank you. What is your school's name? Sanjarang Redubusungsari Nagota. Yes. What is your school's name? Sanjarang Redubusungsari Nagota. नोंनिया? Sanjarang Redubusungsari Nagota. सानजारां रोदोमफु सोलोंसालि। दा we are sacrificing for better tomorrow. माने जोंनि इयुना जोंनि भबिष्यता बेटार जायो जाहाथे बिनि थाखाय जों सेक्रिफाइस खालामदों। बे मोनसे सेक्रिफाइस। लाइफनि बे मोनसे सेक्रिफाइस गोसोआव लाखि। देनां बेखौनो नोंसोर रोमै रोमै गोसोखांगोन आरो। बै क्लास 10 आव फरायनाय समाव जों मा खालामदोंमोन? माबायदि सेक्रिफाइस खालामदोंमोन? आरो बेनो नोंसोरखौ मा खालामगोन? गोजौ फारसे जौगानाय लाबोगोन एबा गोजौ फारसे दावगानाय लाबोगोन। लाइफआव बेफोरबायदि सेक्रिफाइसखौ नांगौ थारमाने। मिथियो ना? If you want to enjoy the real success of life. लाइफनि थारमाने रियेल साक्सेसखौ जुदि इन्जय खालामनो लुबैदोंबा नैफोरबायदि घटनाखौबो खालामनांगौ थारमाने। धेमालि नङा। हरनि 12थायालासे थानो हायाबो। हरनि 12थायालासे फोरोंनाया धेमालि खोथा नङा बिथांमोन। आरो बेखौ पजिटिभआव लानांगोन। बायद'आवसो थायोबा जानाय नङा। बुजिबाय? नोंहाबो गोसो गुदुं जानांगोन। फोरोंग्रायाथ' रेडिखा। नङा होमबा? नोंसोरखौ बायद' खालामदों। खिन्थु नोंसोर बायद' खालामजाग्रायाबो मा जानांगोन? रेडि जानांगोन। गोसोआ थिग जानांगोन नोंस्राबो। सोलोंनायनि थाखाय मोनसे मा? आग्रह इस्साया थानो नांगोन आरो। अके। जाथ'बाय दिनै। ना? गुड नाइट।